खुलुमबाय गिबियाव नायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोजोनथाव रादाब लाबोनाय जादों जोंहा सरकारि न'नि एप्लाइ खालामनाया फैबाय थानाय मार्चनि 17 तारिखनिफ्राय जानो थांगासिनो दङ दै नंगौ नोंथांमोना गासैबो थिगखौनो खोनादों जोंहा फैबाय थानाय 17 तारिखनिफ्राय एप्लाइ खालामनाया जानो थांगासिनो दङ जोंहा दिनै मार्चनि 14 तारिख जाबाय अब्ला सानथामल'सै आरो बिनिफ्राय एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननिसिम समखौ मात्र मार्चनि 30 तारिखसिमल' होदों दा अब्ला नोंथांमोना सानना नायदो जोबोद खमथार नोंथांमोना सरकारि न'खौ एप्लाइ खालामनो थाखाय 15 दिनबो नंजोबा दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दायो खोन्थाहरखानोसै आरो नोंथांमोना बे सरकारि न'नि थाखाय माबोरै एप्लाइ खालामनो नांगौ नोंथांमोना अनलाइनसो एप्लाइ खालामनो नांगौ नालाय आरो बेखौ नोंथांमोना बबेबा कम्पिउटार दखानाव थांनानै एप्लाइ खालामनो बिथांमोना नोङो हैबाबो बिथांमोना एप्लाइ खालामनो रोङाबो जानो हागौ मानो होनोबा नैबे एबारनि सरकारि न'खौ एप्लाइ खालामनो नोंथांमोना हागोन गावबागावनि मबाइलजोंनो नोंथांमोना जेरावबो थांलायनांगौनि गोनांथि जानाय नङा दा बिनिखायनो बे भिडिअखौल' नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलां आं नोंथांमोननिसिम आबुङै खोन्थाहरगोन माबोरै नोंथांमोना एप्लाइ खालामना लानो नांगौ ओरैनोथ' फुरा डिटेल्सआव खोन्थाहरजोबनो हानाय नङा बे माखासे प्राइभेसिनि प्रब्लेम जायो नालाय नाथायबा आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरखागोन आरो नोंथांमोना मा होनो नांगोन एप्लाइ खालामनाय समाव आं नोंथांमोननिसिम दानिया गिबियावनो गासिबनिसिमबो गुरै खावलायहरनाय थाग्रोबाय दे नोंथांमोना जुदि सोरबाफोर नैबे डिजिटेल बड' इउटुब चेनेलाव गोदानै फैदोंबा आरो साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोना लायाखैबा गिबियावनो नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायदो आरो जाहाथे नोंथांमोना बेबादिनो गोनांथार भिडिअफोरखौ बे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो नोंथांमोना सरकारि न'खौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो नैबे PMAY-G नि अफिसियेल वेबसाइटआव फैबानो जाबाय आं बे अफिसियेल वेबसाइट लिंकखौ नोंथांमोना भिडिअ डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय दा बिनिफ्राय बेहाय फैनानै नोंथांमोना नैबे खना फारसेथिं नुखादों जानांगौ नै आवाज प्लास 2024 सार्भे माने जोंहा सार्भेया बेलेग रायजोफोरना माने बेलेग स्टेटफोरना जेरै वेस्ट बेंगल उत्तर प्रदेश बायदिसिना स्टेटफोरनिया जोंनिया थांनाय डिसेम्बरनिफ्रायनो जादों नाथायबा जोंनि आसामनियासो जाथ'वाखैमोन आरो नैबे जोंनि आसामनिया नैबे फैबाय थानाय 17 तारिखनिफ्राय जानो थांगासिनो दङ दा एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना बेहाय थुना होदो नै आवाज प्लास 2024 सार्भे बेहाय थुना होबानो जाबाय बेहाय थुनायनि उनाव नोंथांमोना मोननै एप डाउनलड खालामनांगोन दै मा एपखौ नोंथांमोना डाउनलड खालामनांगौ बोरै डाउनलड खालामनांगौ बेखौबो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों आरो नोंथांमोना गोबाङानो बेखौ बुंहरदों आरो दाख्लैयो आंनि मबाइलाव बे एप मोननैया डाउनलड जायाखै होनना नोंथांमोना बेबादि बुंदों दा बेबादि डाउनलड जायाखैबा नोंथांमोना मा खालाम नोंनि बे एप स्ट'र नङाबा प्ले स्ट'रा नोंनिया आपडेटेड नङाबो जानो हागौ जायनि जाहोनाव बे एप गोदान बे एपआथ' गोदानसो नालाय बेखौ ल'ड खालामनो हायाखैबो जानो हागौ दा बेनिखायनो नोंथांमोना मा खालाम बेलेग मबाइलजोंबो नोंथांमोना डाउनलड खालामनानै बानायजागोन जेबो नङा आरो बिनिफ्राय जुदि नोङो रोंथाराबा सरकारि न'नि थाखाय एप्लाइ खालामनो नोङो रोङाबा नोंथांमोना सोरबा रोंनाय मानसिनो एप्लाइ खालामनो हो मानो होनोबा बे फुरा डिटेल्सखौ होनांगौ नालाय मा डिटेल्सखौ होनो नांगौ आं बेखौ गिबियावनो खोन्थाहरगारनो सानदों आरो नोंथांमोना जब कार्ड नाम्बार बेखौ नोंथांमोना होनो नांगौ दै दा बेनिखायनो जब कार्डखौ नोंथांमोना खाथियाव लाखादो बिनिफ्राय नोङो सोरनि नामाव न'खौ एप्लाइ खालामनो नागिरदों बिथांखौ खाथियाव लाफानांगोन मानो होनोबा फेस अथेन्टिफिकेसन नोंथांमोना खालामनो नांगोन बिनि मोखांखौ नोंथांमोना साफायनांगोन लाइभ साफायनांगौ जायो दा बेनिखायनो जायनि नामाव न'खौ एप्लाइ खालामनो सानदों नोङो जेनेबा नोंनि हिन्जावनि नामाव आंथ' नोंथांमोननिसिम बेखौ बुंखायो हिन्जावनि नामावनो बे सरकारि न'खौ एप्लाइ खालामोबानो जाबाय जेनेबा हौवासा मानसिनि नामाव नोंथांमोना एप्लाइ खालामाबा साबसिन जागोन नोंथांमोना जायफोर हिन्जावनि नामाव हिन्जावसाफोरनि नामाव जुदि एप्लाइ खालामना होयोबा मोनगोना एसे चान्सआ बांसिन थायो आरो आं बेखौ खावलायहरनायसो जादों नोंथांमोना सोरनि नामाव एप्लाइ खालामो नोंथांमोननि सायाव बेसो सोनारगोन दा बिनिफ्राय बे रेशन माबाखौ जब कार्डखौ नोंथांमोना होबाय दा जब कार्ड नाम्बारखौ नोंथांमोना होनो नांगौ बिनिफ्राय आधार कार्डआ न'खरनि फेमिलिनि गासिबनिखौबो नांजोबगौ गासिबनिबो फेमिलिनि डिटेल्सखौ नोंथांमोना एड खालामना होजोबनांगौ आधार कार्डजों लोगोसे बिथांनि नाम एड्रेस गासिखौबो नोंथांमोना एड खालामना होजोबनांगौ आं बेखौ गिबियावनो खोन्थाहरखाबाय आरो जाहाथे नोंथांमोना गासिबो डकुमेन्टसफोरखौ रेडि लाखायो दा बिनिफ्राय बेंक एकाउन्टनि डिटेल्सखौ नोंथांमोना होनो नांगौ फैसायाथ' बेंकआवसो हाबगोन नालाय दा बेनिखायनो नोंथांमोना जाय बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक दङ बे बेंक एकाउन्टखौसो नोंथांमोना होबानो जाबाय नोंथांमोनाथ' मिथिखागौ जाय बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक गैया बेहायथ' फैसायानो हाबखाया एप्लाइ खालामनानैबो नोंथांमोना जेबो लाब जानाय नङा दा बेनिखायनो आधारजों लिंक थानाय बेंक एकाउन्टखौसो नोंथांमोना होबानो जाबाय बेहाय आरामसे डिटेल्सै दानिया एपखौ नोंथांमोना बोरै डाउनलड खालामनांगौ नोंथांमोना बेहाय नुखादों जानांगौ नैबे जाहैबाय जोंहा गोदान भार्जनआ नैबे आवाज प्लास 2024 सार्भे प्ले स्ट'रनिफ्राय नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनो हागोन नैबे लिंकआव नोंथांमोना थुना होबानो जाबाय आं बेहाय नोंथांमोननिसिम थुना होनि
बेहाय थुना होनाय लोगो लोगो नैबे एपखौ नोंथांमोना इनस्टल खालामनांगौ बेनो जाहैबाय आवाज प्लास 2024 दा बेखौ नोंथांमोना इनस्टल खालामबानो जाबाय आरो इनस्टल खालामखांनायनि उनाव आरोबाव नोंथांमोना मोनसे एपखौ इनस्टल खालामबावदो बे एपनि नामानो जाहैबाय नैबे सेकेन्ड नाम्बारनिखौ नोंथांमोना इनस्टल खालामनो हादै बेयो जोंहा सिगांनि भार्जनसोमोन बे एखेयानो आरो नाथायबा बेयो दायो अपेन जाला बेखौ नोंथांमोना इनस्टल खालामनाङा नैबे थार्ड नाम्बारखौ नोंथांमोना नुदों जानांगौ आदार PMAY-G प्ले स्ट'र बेनिफ्राय नोंथांमोना बे आदार PMAY-G-खौ इनस्टल खालामनांगौ लिंकआव थुना होदो बेलाय नोंथांमोना नुबाय जानांगौ नै आदार PMAY-G बेखौ इनस्टल खालामबानो जाबाय आं बिनि लिंकखौबो नोंथांमोननिसिम भिडिअनि डिसक्रिपसनावनो होना दोनखादों चेक खालामना नायबानो जाबाय दा बिनिफ्राय नोंथांमोना बे मोननै एपखौथ' इनस्टल खालामबाय दा बे मोननै एपखौ इनस्टल खालामखांनायनि उनाव बबे मोनसे एपखौ नोंथांमोना गिबि अपेन खालामनांगौ अपेन खालामनानै जाहैबाय नैबे मोनसेयानो आवाज प्लास 2024 सार्भे बेखौ नोंथांमोना गिबियावनो अपेन खालामबानो जाबाय इनस्टल खालामखांनायनि उनाव अपेन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना मोनसे अपसन मोननो हागोन बेनो जाहैबाय सार्भे बे सार्भेयावसो नोंथांमोना थुना होनांगोन बे सार्भेयाव थुनायनि उनाव नोङो सोरनि नामजों आधार कार्ड माबाखौ सरकार न'खौ एप्लाइ खालामनो सानदों बिथांनि आधार कार्डखौ नोंथांमोना होनानै बिनि फेस अथेन्टिफिकेसन खालामग्रोनांगोन गिबियावनो बेखौ खोन्थाग्रोबाय आं दायो माने एप्लाइ खालामनाया जाथ'वाखै नालाय फैबाय थानाय 17 तारिखनिफ्रायसो जोंहा एप्लाइ जानो थांगासिनो दङ जेबो आपडेट फैयाखैमोन आं दाख्लैनिफ्राय नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोदोंमोन सरकारि एप्लाइ खालामनाय जागासिनो दङ होननानै नाथायबा जोंनि आसामनिखौ बिथांमोना बन्द खालामना दोनथ'दोंमोन आरो दासो जों खबर मोननो हाबाय फैबाय थानाय 17 तारिखनिफ्राय जोंहा एप्लाइ खालामनाया जानो थांगासिनो दङ दा बिनिखायनो जेब्ला 17 तारिखआव एप्लाइ खालामनाय जायो अब्ला आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोगोन बोरै नोंथांमोना एप्लाइ खालामनांगौ सरकार न'नि थाखाय फुरा डिटेल्स आं नोंथांमोननिसिम हरगोन दा जिखियानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम दायो बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरखाबाय आरो माने बोरै एप्लाइ खालामनांगौ बेखौ मानो होनोबा जोंहा बेलेग रायजोनि एप्लाइ खालामनाय जागासिनो दं नालाय बेलेग रायजोनि एप्लाइ खालामनायखौ आं नायनानै नोंथांमोननिसिम दायो खोन्थाहरनो सानदों आरो नोंथांमोना सोरनि नामाव एप्लाइ खालामनो सानदों सरकार न'खौ बिनि आधार कार्डखौ होदो बिनिफ्राय मोखांखौ बिथांनि मोखां आन्दाखौ माबा फेस अथेन्टिफिकेसन खालामनांगोन बिनि उनाव बिथांनि माबाखौ नोंथांमोना मा खालामदो स्टेटखौ सेलेक्ट खालामदो स्टेटखौ सेलेक्ट खालामनानै डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामनांगोन बिनिफ्राय ब्लकखौ सेलेक्ट खालामनांगौ गामिखौ सेलेक्ट खालामनांगौ बिनि उनाव प्रसिड खालामबानो जाबाय बिनिफ्राय गासैबो एड्रेस बायदिसिना डिटेल्सखौ होजोबनांगौल' जेबो बेहाय डकुमेन्टस आपल'ड खालामनांगौनि माबायानो गैया बिनिफ्राय डकुमेन्टस आपल'ड खालामनांगौबाबो माथ्र नोंनि बे न'खौ नोंथांमोना सेल्फ सार्भे खालामनांगौ नालाय माराम न'आ पाक्का न'खौथ' नोंथांमोना होबालाय बहा मोननो नोंथांमोना बे हानि न'खौ नोंथांमोना साफायना होनांगौ आरो मोनथामसो फट' साफायना होनांगौ नोंथांमोना लाइभ फट' दा बेबायदि साफायनांगौ आरो बेल'सो डकुमेन्टस आपल'ड खालामनांगौ बिनिफ्राय नोंनि आधार डिटेल्सजों लोगोसे नोंथांनि गासिबो एड्रेसखौ होदो जब कार्डनि नाम्बार नोंथांमोना होनो नांगौ नोंथांनि बेंक एकाउन्ट डिटेल्स होनो नांगौ बिनिफ्राय न'खरनि फेमिलिनि गासिबो डिटेल्सखौ नोंथांमोना एड खालामना होजोबनांगौ खैजन न'खराव फेमिलिफोर दङ गथ'फोरबो गासिबोनिखौबो होजोबनांगौ बिनिफ्राय नोंथांमोना उनाव बे गाव सेल्फ सार्भे खालामनायखौ नोंथांमोना आपल'ड खालामना होनो नांगौ दा बेफोरखौ नोंथांमोना मिथिनो हागोन फैबाय थानाय 17 तारिखआव जेब्ला अनलाइन एप्लाइ जायो सरकार न'नि थाखाय आं बेखौ नोंथांमोननिसिम गावनो लाइभ खोन्थाहरगोन नोंथांमोना जाहाथे गासिबो गावबा गावनि मबाइलजोंनो एप्लाइ खालामनो हायो आरो नोंथांमोना गोबांनो रोंनाय नङा बादि मोनदों आङो नोंथांमोना जेबो टेनसन खालामनाङा सोरबा गामियाव गोरों मानसिथ' थाखागोनखा बेफोरखौ खामानि मावग्रा बिथांनियाव थांनानै एप्लाइ खालामबानो जाबाय फैसाथ' एसे लाखागोनखा खामानियाबो एसे गोलावानो जागोन नालाय 200-300 बेबादिबो लानो हागौ 500बो लानो हागौ दा ओरैनोथ' नर्मेल अनलाइन एप्लाइ लायोबाथ' 100फोरल'सो लायो नाथायबा बे खामानिनि बेलायावबा एसे गोरा जायगोन नालाय फेस अथेन्टिफिकेसन बायदिसिना खालामनायनांगौ जागोन एप डाउनलड खालामनायनांगौ जागोन नालाय दा बेनिखायनो 200-300 एबा 500सिमबो लानो हागौ आरो दा जिखियानो जाया मानो बेसेबां फिस लायो बेखौ होनानै नोंथांमोना एप्लाइ खालामना लाबानो जाबाय सरकारि न'नि थाखाय आरो बारा गोबावथ' चान्सखौ होखायाखै नालाय एप्लाइ खालामनो थाखाय मार्चनि 3 तारिखसिमल' नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना सरकारि न'नि थाखाय एप्लाइ खालामनो सानदों दा बे डेटखौ गोसोआव लादो फैबाय थानाय मार्चनि 17 तारिखनिफ्रायनो जोंहा एप्लाइ खालामनाया जानो थांगासिनो दङ माने सानथामल'सै दा बेखौ गोसोआव लानानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो नाजाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन नोंथांमोना 17 तारिखआव आंनि भिडिअ लाबोनायखौ नोंथांमोना नुनो हागोन बोरै एप्लाइ खालामनांगौ बिनि बागै दा बेखिनियानोमोन माबाफोर नोंथांमोना दायो सोंनांगौ दङबा भिडिअ कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो मानसिफोरनो शेयार खालामना होखाबानो जाबाय जाहाथे गासिबो आपडेटखौ मिथिनो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों